औ बे बिस्थिबार खालि जोङो बै गामियाव दखान दंमोन दा बाहाय थांदों रावबो गैया ओमफ्राय बियो मोनानि बेलासिनि 6टा बाजियावहाय बियो ओंखारलांदों आरो बै थुक्राझारसिम थांनो होननानै ओंखारलांदों। गामिया मामोनथाय? हा? गामिया मामोन? गामिया नङानबुरि जाहार। चिरां डिस्ट्रिक्ट? औ चिरां डिस्ट्रिक्ट। पुलिस थानाया मा गोलैयो? थानाया रानिखाथा बेंटल। थाना बेंटल। औ ओमफ्राय बोरै गोमाखो हौवाया गैयामोन नामा न'आव? हा? हौवाया न'आव गैयामोन नामा होनदों? हौवायाबो न'आव गैया जोंबो न'आव गैया जों बे गामि खाथियाव दखान दंमोन नालाय बाव थांदों ओमफ्राय बियो ओइदिनखालि ओरैबायदि फन रायलायखादों सोरबा लोगो लांफैग्रा दंमोन ना मामोनथाय जोंथ' मिथियाना बिनि फन रायलायनायखौ। ओमफ्राय बियो फन रायलायबाय ओंखारलांबाय आरो गामिनि सोरबा लोगो मोनदोंनो अबहाय थाङा रश्मि नोङो एफा मोनानानै होनबा बैसिमल' थाङा होनदों जाहैदों। रश्मिरि नार्जारि। रश्मिरि नार्जारि? औ। हौवानि नामा? हौवानि नामा आदम नार्जारि। मा नाम? आदम। आदम नार्जारि। अ। ओमफ्राय गथ' गथाय साबैसे दंमोन? गथ'आ सासे दङ हिनजावसा 8 बोसोरनि। लांफादों दा? लाङाखै बेखौ गालांदों। सोरजोंबा रायलायना सन्देह दंमोन नामा नोंस्रा? सन्देहआ माने सोरबा गामिनि मानसिफ्रा नुदोंनो ओमफ्राय बे हौवा लांफैग्रा दं होननानै। हौवा लांफैनायखौ नुदों? औ सोरबा लोगो मोनदोंनो ओमफ्राय जोंथ' मिथियाना। नोंसोर मा जायो ओमफ्राय बिनि? बिजावजालि जायो। अ माने बे हौवानि बिदानि हिनजाव? औ बिदानि हिनजाव। औ ओमफ्राय जोङो दा बेवहायनो न'आवनो खाथिखा। औ ओमफ्राय मा जेनेबा ओइ लांग्राखौ सिनायोना सिनाया? लांग्राखौबो जोंथ' जेबो मिथिया बियो हारसिं फन रायलायो जोंनोबो खोन्थाया न'आवबो मोजां गाज्रिबो खोन्थाया। गावनो मबाइलाव हारसिं रायलायो। ओमफ्राय जोंहा न'आव दं नालाय दं सानबाय उनावसो मानसिफोर खोन्थानानै माबाबायना। ओमफ्राय नायदोंमोन। फिसालाया माथो मावोमोन? फिसालाया माथो मावोमोन? फिसाया जेबो मावा मावनायालाय ओरैनो ट्रेक्टर सालायो। ओमफ्राय बे खालि न'आव रावबो गैयामोन? ओहो रावबो गैथ'वामोन बियो न'आव मानसि थायैखौसो चान्स नागिरखादोंमोनदां। औ ओमफ्राय नोंसोर दा मा ओमफ्राय मोननो लुबैयो नामा? औ जों मोननो लुगैयो सार बेहा गथ' दङ ना। औ गथ'आ साबैसे? गथ'आबो गाबगासिनो दङ। औ गथ'आ खै बोसोरनि? 8 बोसोर। ओमफ्राय दालाय फिसालाया माथो होनदों? फिसायाबो हेल' सार। औ। औ। औ दालाय नों मोननो लुगैयो नामा? औ आं मोननो लुबैयो सार। औ ओमफ्राय जेनेबा अबाव थांदों मादों जेबो मा होनो जेबो गुमुर गैया नामा? खबरा ओरैबायदि होनदों इयो फनाखौ मोजां रायज्लायनो मोना सार। औ गुवाहाटि उइभिंआव दं होनना बुंहरदों। गुवाहाटियावथ' उइभिं गैया माबासो दं सवालकुसियावसो दङ गुवाहाटिनि बेसेबा गोजानाव। बेयाव दं होनना बुंहरदों माने मानसियाबो बाहेरायावबो ओंखार रोङा भाषाबो रोङा लेखाबो रोङा। ओमफ्राय सोंहरबाय नों बहा दङ लांग्रायालाय नों सोरथो बहा लांग्राखौथ' सिनाया सार। लांग्राया हौवा ना हिनजाव? लांग्रायाथ' हौवा होनना बुंदों। हौवाया लांदोंबाथ' बेखौ दा उइभिङाव दोनफैनाय नङाना। औ बेबोथ' मोनसे साननो गोनां। औ गावहालाय उइभिङाव दंफैयो होनना बुंदों। फन नांगासिनो दा? फना नाङो ओमफ्राय फनाखौनो थिखोआ रिसिभ मा खालामा। मैया दसे रायज्लायहरदोंमोन आं मोजां दिटेल्स खोथाखौ सोंहरदोंमोन आङो। नों फैफिनगोन ना फैफिना होनना बुंहरदोंमोन आङो लांफैब्लालाय थाङो होनना बुंहरदों ओमफ्राय जायगाखौल' मोजां खोन्थाहरदो आं गाबोन थांसिगोन आङो होनना बुंदोंमोन आङो। ओमफ्राय जायगाखौबो खोन्थानो रोङाना इयो उइभिंल' होनना बुङो गुवाहाटि होननानै। गुवाहाटियाव उइभिं गैया आदा गुवाहाटिनिफ्राय मथा मथि जेनेबा नोंसिनि रुनिकाटानिफ्राय बङाइगावसोआव दं आरो बङाइगावनि एसे बारनानै दं बेबायदि आरो जेनेबा। गुवाहाटिनि मेन गुवाहाटियावथ' गैया उइभिङा दङ जाहैबाय सवालकुसियाव। बेयाव थानो हागौ होमबा मा जेनेबा माबाखौ बाजैखौ नांफिनथारगौ आरो ना? हिनजावखौ नांफिनगौ सार। औ होमबा आदा मा होनो खनसे नों गुवाहाटियाव फैदो ओमफ्राय जेनेबा एड्रेसखौ मोनबाथाय फैदो एफाजिनो। सवालकुसियाव दंबाथ' मोनखागोन सिन्था गैया गुवाहाटियाव दंबाथ' मोनखागोन जोंनाव मोनहरगोन। औ औ
ओमफ्राय फारसेनो अननानै मिडियायाव होला जाबायमोन नामा सार? औ नै बेखौनो खानसै नैबे आं खालामगासिनो दंना बेखौनो खानसै। औ मोजाङा रायलायहोआथ' फाल' रायलायहोयो ओमफ्राय मालिकआ हासाया होना लांफैयो। औ दसेल' रायलायनो मोनो थाखुमानानै। ओमफ्राय दिनैलाय रायलायनो मोनबावाखैसोनो मैया मोनायाव रायलायदों। ओमफ्राय नोंजों सिगां थानायाव नोंजों जेबो रायलायफेरामोन नामा इदि? आं बायहेरायाव ओंखारनाय जायोमोन सार आंबो थाल खालामनो हायामोन आं गारि सालायोना गिटार सालायो मेंनानै उन्दुफैयो आन्दाज मोना मा खालामा फरायलायनो मायो आंथ' माबानो हाया आरो थाल खालामनो हाया। बबे समाव रायलायो आं मबाइल लानायानो बारा गोबाव जाखाखोन बियो। फेसबुकफोर नायोमोन नामा? फेसबुकआवथ' अनलाइनाव नायगासिनोखा बियो अनलाइनाव थाखायो फेसबुकआवहाय। नामखौ मा होनदोंमोनलाय रश्मिरि? औ रश्मिरि नार्जारि। फट'खौथ' नांखागोन। फट'खौ होनो हागोन सार नोंनावहाय फट'बो दङ आधार कार्ड भटार आइ कार्ड दङ आंनावहाय खेबनायनि। औ जागोन दे फट'खौ नांगोन ओमफ्राय गासिखौबो नांखागोन। औ जागोन दे आदा मा होनो बेखौनो हगारनोसै ना होमबा? औ सार। बेखौनो हगारनोसै। दे माबा गावबुरा एसे रायलायलायनो सार। देलाय। आच्छा नोंथां। नमस्कार हो। औ नमस्कार। औ आं 1 नं बुरिजाहार बेनिनो गावबुरा। ओमफ्राय नोंथाङा गामि हिसाबै मा बुंनो सानो? गामि हिसाबै मा बुंनो सानो माने जोंथ' बिदिखौ मोजां मोना। दा नोंथांनि सायावहाय जों दा बेखौनो आं गावबुरा हिसाबै खावलायनो लुबैदों। माने जेन गथ'नि मोखांखौ नायनानै जेन बिमाया गाबखांनानै फैफिननाय बायदि अननानै एसे नोंनि सायाव खावलायनाय थाबाय माने ससियेल मिडिया एसे होला गाहाम जागौ नामा होननानै आं खावलायनाय थाबाय आरोखि। औ जागोन ससियेल मिडियायावथ' जों दङ ओमफ्राय आरो हमनायावबो जोंनो दं होनजायो गुवाहाटियाव थांबाथाय जोंनो हमना हरखायो हमनायालाय। ओमफ्राय आं बेखौनो बुंबाय थादों प्रान्जल बाहायनोहाय एसे वाट्सएपाव फट' हरनानै एसे खावलायोबा बेखौ दिनै गाबोननो मोननो हागोन बेखौ आं मिजिंथिनाय थानानैनो बेबायदि खोथाखौ आं बुंगासिनो दं आरोखि। औ जागोन दे जागोन। ओमफ्राय ओरैनो एड्रेसखौ मिथिखाबाय दा? एड्रेसखौ दा खोन्थाखाबायना? चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय थानाया बेंटल ओमफ्राय PSआ जाहैबाय रनिखाता ओमफ्राय भिलेजआ जाहैबाय नं 1 बुरिझार। बिनो आरोखि। ओमफ्राय गथ'नि नामा बे गथ'नि फिसानि नामा ग्रेस नार्जारि ओमफ्राय बिमानि नामा रश्मिरि नार्जारि। ओमफ्राय गोमानाया ओरैनो सानबेसे जाखोमोनथाय? थांनाय बिस्थिबाराव बेलासिनि बेलासिनि समाव। दा दिनैहाय समबार जाबाय नै। जागोन दे आदा जों आसा खालामना थादोंमोन आरोखि फैफिनो खोमा होननानै। दाथ' गोबाव जाबाय। दाथ' गोबाव जाबाय। ओमफ्राय प्लास माने गावबो फन हरबाय हनै। ओमफ्राय जायनि फलावहाय जोङो सिन्था धारना खालामदों माने बिनि हौवाया खुनु गुवाहाटिसिम थांनानै बेखौ नागिरनो हानाय नङा आरोखि। औ जागोन दे मोनबाथ' लांफैगोन नङा होमबा? लायनांगोन मोनोबा। बेखौथ' सोर मा दोनबोगोन जुदि मानसिखौ हमनानै दोननो हालाथ' आरो मोजांसै आरो लायनांगोन। दिनै ओरैबायदि अबस्थाखा माने बेखौ